जोंनि जिथु दोहौ इउपिपिएलनि दोहौ बे इउपिपिएलनि दोहौआ दिनै गुबुन गुबुन राजखान्थिफोरखौ सिगिग्लुंदों गासैनिबो अनसायनायखौ दिनै मोननो हादों आरो रायजो राजाफ्रा आं बे बियाबनि सासे बिजाथि जानाय लेखौ माने रंजाखांनानै आंनो भटखौ होगोन होनना बिथांमोना आंनो खोन्थाहोदों 100% मानो होनब्ला बेयाव थानाय हारि हारिसा आरो गुबुन गुबुन हारिफ्रा दिनै जि लोब लोब आंखौ माबा खालामदों हेफाजाब होदों बा सापर्ट खालामदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिया गुबुन गुबुन बियाफोराव बिजाथिफोरखौ लोगो हमनाय एबा बिजाथिफोरजों सावरायनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। थिग बेबायदिनो आं दङ दोहिरा बियाबाव आरो बे दोहिरा बियाबावबो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनसे दोहौ बे दोहौखौ नुनो मोन्दों। रायजो राजाफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिसायख'थि फोसावदिंफोर बे फोसावदिं मेल हाबाफारिफोराव जोबोदनो मोनसे बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आंजोंनो लोगोसे दङ जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां भुपेन बर' बिथाङा दङ। बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय नाजागोन। माबायदि सोलिबाय दं बिसायख'थि फोसावदिङा? थारैनो दिनै नोंथांमोना मोनथिगौ जे बे दिहिरा समस्तिया अपेन सिट आरो अपेन सिट हिसाबै जों बहुद बारहुंखाजों जुजिनांगौ जादों। नाथाय रायजो राजानि जि अनसायनाय रायजो राजानि जि अननाय आशिर्बाद होनाय जों दिनै गोबां मोननो हादों आरो बिथांमोननि जिथु अननाय आरो आशिर्बाद बेखौ नुनानै दिहिरा समस्तिखौ एबा इउपिपिएल दोलोआ आखायाव लाबोनो हागोन होननानै जों फोथायनाय दं। मानो होनब्ला थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सरकार दंमोन बे सरकारनि समाव मोनथाम टार्म जोंनि बिपिएफ दोलोआ बेखौ सामलायदोंमोन आरो बेनि उनाव 2020 मायथाइनि मोननै टार्म्स बे माबाया सोलिदों बिपिएफआ बेनिफ्राय मोननै टार्म्सखौ जिएसपिआ सामलायदों आरो बे मोननैबो हान्जानि सामलायनायाव बेनि रायजो राजाफ्रा जेबो जौगासार खामानि नुनो मोनाखै आरो बेयाव जिखिनि खामानिफोर जानांगोन रायजो राजा आफादफोरनि बे खामानिखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। बेनिखायनो बिथांमोनखौ नेवसिनानै दिनै बिसोर गोदान दोलो इउपिपिएलखौ नाजावनो खोब माने रंजा खुसियै नाजावगासिनो दङ। मोनथाम दोलो दं जिहेतु जिएसपि थाबाय बिपिएफ थाहैबाय बिजेपि थाहैबाय बेजों जुजिनाया माबायदि जागोन? जोंनि जिथु दोहौ इउपिपिएलनि दोहौ बे इउपिपिएलनि दोहौआ दिनै गुबुन गुबुन राजखान्थिफोरखौ सिगिग्लुंदों। बेयाव बिपिएफ हिसाबाव बिथांमोना सासे आदिबासि सुबुंखौ होदों आरो बेयाव जिएसपि हिसाबैबो दं बिजेपि हिसाबैबो दं आरो बेयाव टटेलि दिहिरा समस्तियाव 60 बिजाथिफोर दङ। बे बिजाथिफोरनि गेजेराव आं हारसिं बर' हिसाबै गासैनिबो अनसायनायखौ दिनै मोननो हादों आरो रायजो राजाफ्रा आं बे बियाबनि सासे बिजाथि जानायलाय खोब माने रंजाखांनानै आंनो भटखौ होगोन होनना बिथांमोना आंनो खोन्थाहोदों। बर' आरो अबर'खौ नोजोर बोनानै नैबे जायगायाबो मोनसे मैखोमै बिफाव लानाय आरो बेहायनिफ्रायनो जे जिएसपिनिफ्राय देरहालांनाय सासेल' जो बिजाथि जाय बिजाथिखौ जोङो गणेश दास बिथांजों नोंथाङा टाक्कर जानो थांगासिनो दं। बर' आरो अबर'नि थासारिया माबायदि बेवहाय? आगोल जेरखम थासारि दंमोन नाथाय बे थासारिया दिनै गैला। मानो होनब्ला 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर सानखालिनिफ्राय जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा जेब्ला बेनि सासनबारखौ लाबाय बे सासनबारखौ लानायनि उनाव बेनि रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय फैदों आरो बेयाव सबनिख्रुइबो दिहिरा समस्तियाव हानि प्रब्लेम मोनसे दंमोन। बे हानि प्रब्लेमखौ दिनै प्रमद बर' दैदेननाय सोरखारा बा जोंनि दोलोआ बेयाव हानि जि टाइटेल बेखौ होनो हानायलाय बिथांमोना रंजादों आरो बिनि उननिफ्रायनो दिनै जि अबर' आरो बर' बे राजनितिया एसे बायग्लुंनो हमदों। सि ब्लकआव जिहेतु हानि मोनसे जेंना दं आरो जायखौ नोंथांमोना सोरखारा सुस्रांबाय दा बेवहाय 1 बिघा बबा 2 बिघा बेफोरबायदि हा होनायखौ लानानै बेयावबो गोबां मोनसे बांसावनायखौ नुनो मोनदों। बेवहाय बुंदों मा जाखिनि आद्रा थानाय हा बे हाखौ सरकारा लाफिननायनि मोनसे थासारि सोलिदों बा बे समाव जों मोनसे खोनानो मोनदों बा खौरां मोनदों दा बेनि सायाव मा बुंदों? सि ब्लकआव थानाय जिथु हानि जेंना बे जेंनायाव सोरबा हारसा सोरबा नेपालि सोरबा मा होनो माइन'रिटिनिल' नङा बेयाव थानाय बर'फ्राबो जा हानि जेंना दं। बेयाव 1 बिघा जि हा होनाय बे दावरावखौ एक्सुवेलि सानैसो राजखान्थिगिरिफ्रा बेयाव उबां खालामदों। नाथाय जोङो रायजो राजाखौ दाबो बुजायदों आरो रायजो राजायाबो फोथायदों जे बिथांमोना जि हायाव रायजो जानाय दं बे रायजो जानाय हायावनो बिथांमोना दिथा खालामनानै थागोन आरो बिथांमोना जि आगोलो सोरनियाबा 10 बिघा 9 बिघा बिदि 7 बिघा हा दंमोन बेनिनो जों जेब्ला 1 बिघा लेन्ड टाइटेलखौ होनाय जाबाय आरो बे जिथु थानाय सोरहाबा जुदि 9 बिघा दंबा बे 8 बिघा हायावथ' दिनैबो 8 बिघायैनो बिसोर आबाद मावनानै जागासिनो दं। बेनिखायनो बिथांमोना गिनो गोनां गैया आरो माब्लाबाबो जोंहा थांखि गैया जे बेखौ
बे हाफोरखौ सेनानै लाफिननाय बेयाव थानाय खायसे सुबुंफोरा गिनानै खायसे खोथाफोरखौ बुंलाबायदों आरो बे राजखान्थिनि बांसावनाय बे जि माने राजखान्थिनि बांसावनाय दं बिथांमोना दिनै गिख्रंदों जे 1 बिगाल' होना गुबुन हाखिनिखौ लागोन होननानै नाथाय बेयाव नोंथांमोना मोनथिगौ जे शिलं एग्रिमेन्ट मोनसे दंमोन आरो बे एग्रिमेन्टखौ नोजोर होनानै जों किसुमान खामानिखौ मावनो गोनां दङ। मिथिनो नाजागोन जे बेवहाय नोंथांनि देरहागोना बेसेबां कनफिडेन्स लानानै 100% मानो होनब्ला बेयाव थानाय हारि हारिसा आरो गुबुन गुबुन हारिफ्रा दिनै जि लोब लोब आंखौ माबा खालामदों हेफाजाब होदों बा सापर्ट खालामदों बेयावनो नोंथांमोना नुगोन आरो दिनै बेयाव GSP नि जि दुर्ग बे दुर्गआ जोबनो हमबाय BPF नि हिसाबै BPF आबो गोबां जोंनाव फैगासिनो दं बेनिफ्राय BJP नि खायसे सुबुंफ्राबो गोदान दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंजों सिं खामानि मावगासिनो दङ। भटार्स रायजोखौ मा बुंगोन देहिरानि? आङो मोनसे खोथाखौ खावलायगोन जे थांनाय 10 बोसोराव जिहेतु घनश्याम दासनि आखायाव थाबाय आरो घनश्याम दासआ UPPL सोरखारनिबो 3 बोसोर बिथाङा EM जानानै थादों आरो बे EM जानानै थासेयावबो बिथाङा बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफाफोरनि जेबो खामानिखौ मावनो हायाखिसै आरो बेनिखायनो आङो एबार रायजो राजाखौ खावलायदों जे बे ओनसोलनि जिखिनि सुबुंफोर दं बिहिरा जथायनि जिखिनि सुबुंफोर दं बिथांमोननि मोजां साननाय मोजां जौगाथायनि थाखाय आरो मोजां खामानि मावलांनायनि थाखाय जोंनि UPPL दोलोआवनो भट होगोन आं बेखौ रायजो राजानो खावलायदों। नंगौ बिथाङानो जादोंमोन दोहिरा बियाबनि UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां भुपेन बर' बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोन्थिनो मोनबाय। रायजो राजाफ्रा मोनसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे जांख्रिथाय फैदों गोलाव सम गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों बे समाव बिथांमोना दैदेन जाबाय नाथाय बे समाव बिथांमोननि जौगाथायनि थाखाय बिथांमोना नायाखैमोन आरो गुबैयै मोनसे हानि जेंना दंमोन जाय हानि जेंनाखौ UPPL सोरखारा थांनाय समाव मावना होदों दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोदनो गोजोननायखौ फोरमायदों आरो बेवहाय बर' आरो बर' बे मोनसे थासारिया बे ओनसोलाव दङमोन बे दोहिरा बियाबाव दंमोन आरो बे थासारिया दा आथिखालाव बे थासारिया गैला होननानै बाथ्राखौ मख'नायखौ नुनो मोनदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बे समाव नैबे बियाबनिफ्राय देरहासार जागोनखौ रोखा बाथ्राखौ बुंथिदों बिथां बिजाथि भुपेन बर' बिथाङा बे समाव नोंथांमोना दोहिरा बियाबनिफ्राय नैबे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों।